खाम्फासारनिफ्रायबो गैया जों बेखौ बुंगोन। बेवहाय जोङो मिथिदों, जोङो खोनादों मोननै जि NGO दल दङ बेवहाय, बे मोननै दल NGOजों बेहाय सार्भिस प्रभाइडार दिनै फेरेंगा बिथांनि जायफोर एपइन्टेड बे ग्रुपनिफ्राय आरो मोनसे NGOजों बेहाय मोननैजों जालायनानै बिसोरनि गेजेरावसो बे कनफ्लिक्टआ जादों। बेहाय खुनु पलिटिकेलि कनस्पिरेसि गैया होननानै जों बुंदों। आरो भबिष्यत जोंनि सायाव बेबायदि बेसलेस खोथाखौ दा बुंथों। साबधान जा, नोंथाङा जि सिमां नुदों पलिटिकेल लिडार जानानै जानो थाखाय, बेहाय जोंहा बुंनांगौ गैया। किन्तु दिनै 17 बोसोराव BPFआ मा मावदोंमोन मा मावाखै बेखौ रायजो राजा क्लियार मिथिगौ। बेहाय माबा मोनसे धंस खालामदों, माबा मोनसे खालामाखै, बेखौ नोंथाङा बेसलेस खोथा बुंनो दिनैहाय प्रयजन गैया बा बुंनो नोंथाङा दरखार गैया। बेखायनो बेनिफ्राय गोजान जा, नङाब्ला जोङो नोंथांखौ केस होनाय जागोन। जोंनिफ्राय बे स्पष्ट खोथा आरो। नेपालाव बांग्रि मावनानै 740निबो बांसिन सुबुंफोरा थैबाय। बेनि सायावथ' गोबां मिथिखाबाय जानांगौ, बेनि सायावबो सावरायगोन। आरो लोगोसे BPF हानजाया UPPL हानजानि दैदेनगिरि जायबा अमिय नार्जारि, बेनि सायाव जुदि प्रुफ होनो हायाबाथाय केस होनाय जासिगोन होनना बुंदों। बिनि सायावबो सावरायगोन। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बोथोरा गोजां बोथोर सफैबाय। दा बे गोजां बोथोर सफैनायनि सिगांनो बा हाबजेननाय लोगो लोगोनो नेपालाव गिथाव बाथाव बांग्रिं मावदों। आरो बे बांग्रिङा दिल्ली, नयडा, गुरुग्राम आरो बिहार फारसेबो एसे एसे गोहोम गोलैदों। नेपाल हादोराव बांग्रिं मावदोंमोन 6.4 खारथायनि। आरो बे 6.4 खारथायनि बांग्रिं मावनायाव 740 सुबुङा जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि अनजिमा बांनोबो हागौ। दासिमावबो गोबां मानसिफोरा बांग्रिंजों फबसिनजानानै दङ। गोबां दुखुनांथाव थासारि जागासिनो दङ जोंनि बे हादोर, साखाथिनि हादोर नेपाल हादोराव। आरो बे बांग्रिङाव गोबां न' बांफोरा, बिल्डिंफोरा सिलिंखार बिलिंखार जादों। आरो बे जाथायावनो गोबां सुबुंफोरा जोखोमबो जादों। लोगोसे बे जाथायखौ लानानै गोबां हादोरफोरा, गुबुन गुबुन हादोरफोरा दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे जोंनि बे भारत हादरनि गाहाय मन्थ्रि आरो लोगोसे मिरुनि मन्थ्रिफोर, बेबायदिनो गोबां दैदेनगिरिफोरा दुखु मोननाय फोरमायदों। आरो लोगोसे जोंनि बे भारतनिफ्राय गोबां बेबायदिनो मदद खालामगोन होननानैबो बुंनाय जादों। दानिया फैदो जोंहा नेक्स्ट आपडेटआव। जोंहा नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय उत्तर प्रदेशनि बान्दायाव सासे 40 बोसोर बैसोनि दालित आइजोखौ साथाम दुथांफोरा जिनाहारि खालामनानै बुथारखांनानै तुक्राथाम खालामदों। आरो तुक्राथाम खालामनायखौ बिनि फिसाजोआ नुनानै पुलिसनो खोन्थाहरनायनि उनाव पुलिसा जाथायथिलियाव फैनानै आइजोखौ पस्टमर्टम खालामनो थाखाय लांनाय जादों। आरो बे आइजोआ जायबा जिनाहारि खालामदों बिसिनि मिलाव हासिब सिबनाय खामानि मावोमोन। जेब्ला बे सानखालि आइजोआ हासिब सिबनो फैदोंमोन, अब्लानो साथाम दुथांफोर बिदा फंबायफोर बिसोरो बे आइजोखौ रुम सिङाव लांनानै जिनाहारि खालामदों आरो जिनाहारि खालामखांनानै तुक्राथाम खालामदों। आरो बेफोर जाथायखौ फिसाजोआ साखाथिनिफ्राय खोनागासिनो दंमोन। ताला मारना दोनदों फिसाजोखौ। ओमफ्राय फिसाजोआ जेब्ला बुथारखांबाय अब्ला तालाखौ दुखावनानै बा दरजाखौ खुलिनानै थांबाय। अब्ला बिमाखौ तुक्राथामाव नुबाय, पुलिसनो खोन्थाहरबाय आरो पुलिसा फैबाय। जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। आरो साथामबो दायनिगिरिया बे समाव खारखोमानानै दङ। जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय राजकुमार शुक्लानि बिदा बावा शुक्ला आरो रामाकृष्णा शुक्ला। दा बिसोरखौ नागिरगासिनो दङ आरो दा बिसोरखौ थाबैनो एरेस्ट खालामगोन होननानै बुंनाय जादों बा रादाय होनाय जादों। अब्ला दानिया फैदो जोंहा जोबथारनाय आपडेटआव बा खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय UPPLनि अमिय नार्जारिखौ केस होनाय जागोन। अमिय नार्जारिया हाग्रा दानस्रांनाय जाथायाव BPF हानजानि आखाइ दं होननानै बुंनाय बाथ्राखौ लानानै जुदि प्रुफ होनो हायाब्ला अमिय नार्जारिनि सायाव BPFनिफ्राय केस होनाय जागोन होननानै गोख्रों बिजादै फोरमायदों। मा बुंखो खोनासंदो, अब्लानो बुजिगोन। खुलुमबाय। मोनसे जोंनि दोलो BPF आरो खाम्फासारनि एगेन्स्टआव जिखिनि एलिगेसन खोथा ओंखारदों, अन्थाइबारि गामिनि होननानै खोनानो मोन्दों अमिय नार्जारि बिथाङा जि बेसलेस खोथा बुंदों, बिनि सायावनो जोङो खेंफोरथि होनो नागिरदों। बिथाङा बुंदों 17 बोसोरनि खोथा आरो BPFखौ बुंदों बाहाय कमप्लिटलि माने कनस्पिरेसि दं होननानै। किन्तु जोंनिफ्राय स्ट्रंलि बुंगोन बाहाय पार्टिनि खुनु कनस्पिरेसि गैया, खाम्फासारनिफ्रायबो गैया, जों बेखौ बुंगोन। बेवहाय जोङो मिथिदों, जोङो खोनादों मोननै जि NGO दल दङ बेहाय, बे मोननै दल NGOजों बेहाय सार्भिस प्रभाइडार दिनै फेरेंगा बिथांनि जायफोर एपइन्टेड बे ग्रुपनिफ्राय आरो मोनसे NGOजों बेहाय मोननैजों जालायनानै बिसोरनि गेजेरावसो बे कनफ्लिक्टआ जादों। बेहाय खुनु पलिटिकेलि कनस्पिरेसि गैया होननानै जों बुंदों। आरो भबिष्यत जोंनि सायाव बेबायदि बेसलेस खोथाखौ दा बुंथों। साबधान जा, नोंथाङा जि सिमां नुदों
पलिटिकल लिडार जानानै जानो थाखाय बेहाय जोंहा बुंनांगौ गैया किन्तु दिनै 17 बोसोराव बिपिएफआ मा मावदोंमोन मा मावाखै बेखौ रायजो राजा क्लियार मिथिगौ बेहाय माबा मोनसे धंस खालामदों माबा मोनसे खालामाखै बेखौ नोंथाङा बेसलेस खोथा बुंनो दिनैहाय प्रयजन गैया बा बुंनो नोंथाङा दरखार गैया बेखायनो बेनिफ्राय गोजान जा नङाब्ला जोङो नोंथांखौ केस होनाय जागोन जोंनिफ्राय बे स्पष्ट खोथा आरो दा बेखायनो जों दिनै बुंदों नोंथाङा जुदि प्रुफ होनो हायोब्ला बे खोथाखौहाय दिनैहाय नोंथाङा प्रुफ होथों नङाब्ला जोङो बेखौ नोंथांनि एगेन्स्टआवहाय जोङो लिगेलि जोङो केस होनाय जागोन आं बेखौनो बुं आरो आङो खावलायदों दिनैहाय जिखिनि दिनै घटना जादों बे घटनानि सायाव तदन्त खालामदों सरकार हिसाबनिफ्राय दिनै थांगासिनो दङ बेखायनो बियो ओंखारगोन रियेलिटिया मा बेखौ जोंखौ दिनै बुंनायनि एगेन्स्टआव जोङो बुंबाय बेनिफ्राय नोंथाङा जानगाराव थानांगौ नङाब्ला जोङो नोंथांनि एगेन्स्टआव जोंबो गसंनाय जागोन बिथाङा बुंबावदों जे थांनाय 17 बोसोर जेब्ला खाम्फासारा डेपुटि चिफआव दंमोन बे समावनो बे चिरां रिजार्भआ बायखाजोब्बायमोन होननानै बिथाङा बुंदों बे हाग्रा बायनाय हाग्राया माबोरै बायदों माबोरै बायाखै बेखौ गासिबो रायजो राजाफ्रानो नुदों बेवहाय सोरबा इएमआ हाग्रा दानफाया बेवहाय हमै हमै गारि घोड़ा बाहाय लाबोना दोनफैदों रेन्ज अफिसाव डिएफअ अफिसाव बजाय गासैबो गारि घोड़ा सेवदों दंफां सेवदों किन्तु दिनैनि दिनाव नोंथांमोना रायजो राजायानो नुगोन बेवहाय दिनै खुनु दंफां गैला फाननानै जाजोब्बाय आरो दिनै जों खोनाबाय हाग्राया बे जोबनाया बै 17 बोसोरनि खोथा बुंदों बिसोर हानदोंसो किन्तु दिनैसो जोबगासिनो दं बे गोदान गोदान एवगासिनो दं बे जाहैबाय दानि बे जिखिनि प्रुफ जादों बे प्रुफनि थाखायनो दिनै बेफोरो तदन्त जागासिनो दङ आरो बिथाङा बुंदों बै समावहाय जे 17 बोसोरनि गेजेराव माबा सना बायदि बिफांफोर दंमोन आरो बे सनाफोर बायदि बिफाङा जोबदों होननानै बुंदों किन्तु बे दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बेखौ बिजिरनानै नायगोन बै समाव खाम्फासारनि समाव दिनैहाय बे आन्डार चिरां दुवार बेवहाय गंसेबो मिल दिनै खुलिनो होनाय जायाखैमोन किन्तु दिनैनि दिनाव जों मिथिगौ थाइ थाइ बेहाय मिलफोर दङ बेखायनो बेनो फोरमान जे बिनि थाखायनो दिनै हाग्राया जोबलांनायनि लामायाव दङ किन्तु बै समाव गंसेबो मिल गैयामोन बे ओनसोलाव बेयो एकदम रोखा बेखौ नोंथांमोना बिजिरनानै रायजो राजाफ्रानो नायनो हागोन आरो बेखौ आं ओंखायनो बुंदों रायजो राजाफ्रानो दिनै मेगनजों नुदों बबे समाव मा जादों आरो मा मावदों बे गासैबो रायजोफ्रासो बिजिरनानै नायगोन आथिखालाव सोलिनाय बे दंफां फालांगि जे दावराव जागासिनो दं बेखौ सरकारा माबायदि इनिशिएटिभ लाजानो बेखौ जोंनिफ्राय जोङो स्ट्रंलि खावलायगोन गोदो जेरैहाय स्ट्रंलि बेखौ प्रटेक्शन होबोदों दानि सरकाराबो बेखौ स्ट्रंलि प्रटेक्शन होनांगौ जोङो बेखौनो बुंगोन आरो बेहाय कनसिडार जानो मोना जिहेतु दाख्लैसो बे दंफांनि केसाव मानसि गावथारनाय जोङो नुदों दिनै मानो बेवहाय बे साइडजों जोंनि चिरां दुवारनि आन्दाराव दिनै बे खामानिया मानो सोलिबाय थादों बे आंनिफ्राय कुइसन दङ बेखायनो बन्दब्ला गासैबो बन्द जानांगौ बेखौनो आङो स्ट्रंलि खावलायदों जे बेबायदि माखासे सिङाव कनस्पिरेसि खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों जाहाथे बेयो टटेलि स्टप जायो आरो बेखौ सरकारा टटेलि स्टप खालामनांगौ होननानै आंनिफ्राय बेखौनो खावलायदों